जे दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे सावगारिखौ नुदों जे दिनै 12था प्राइमारियाव BCDCआव UPPL दोलोआ जोंनि नैबे हाबाफारिखौ माने फेलार खालामनो थाखाय आप्रान सेस्था खालामदोंमोन बिभिन्न कार्यकुसि बिथांमोना लादोंमोन नाथाय बे कार्यकुसिया जेबो साक्सेस जायाखै बे कार्यकुसिफोरखौबो नेवसिनानै नैबे आफादावहाय बिथांमोना बाहागो लाफैबाय आरो 1480सा माने UPPL दोलोनि आरो BJP दोलोनिफ्राय जोंनि BPF दोलोआवहाय जइन जाफैबाय बेयो दुगाथावना बाथ्रा आरो नैबेबादि समस्थियाव आंनि समस्थिया भेरगाव समस्थियावहाय बिराद माने मोनसे सेन्सिटिभ समस्ति बेवहाय बर' माने पपुलेसना बांसिन ST पपुलेसना बांसिन आरो लोगोसे बेवहाय मैखोम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगाङावनो मैखोम माने मोनथाम माने आन्चलिक दखरा माने आन्चलिक आबसु दङ बे दखरा आन्चलिक आबसु थानाय बे ओनसोलाव जे दिनैनि तारिखाव थांनाय समफ्रावहाय जेरै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा BPF दोलोखौहाय अनसायदोंमोन थिग बेबादिनो एखे रोखोमैनो दिनैनि बे नमुनायाबो जेनेबा नेरसोनाबो बेखौनो फोरमायदों जे फैबाय थानाय समावहाय लैहोर जेसेबां UPPLनि बादा फैया मानो जेसेबां BJPनि बादा फैया मानो जेसेबां गुबुन हानजानि बादा फैया मानो बे बादाखौ नेवसिनानै BPF दोलोआव थाफानानै फैबाय थानाय निर्बाचन बिसायख'थिफ्रावहाय बाहागो लागोन आरो देरहाहोगोन आरो देरहाहोनानै जोंनि माखासे समयसाफोर बे ओनसोलनि समयसाफोर जातिगत भाबै समयसाफोर जोंनि इयुन जोलैफोरनि माने निउ जेनेरेशनफोरनि समयसाफोर बे समयसाफोरखौ सुफुंनो थाखाय बिथांमोना निश्चय माने आवगायबोदों बिनि जे थांनाय गोलाव समावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जे BTCखौ दाजेननायनिफ्रायनो BPF दोलो जानानै सरकार खालामजेननायनिफ्रायनो आसाम सरकारबो दाबाय लोगोसे BTC सरकार दाबाय लोगोसे सरकार खालामनानै रायजो राजा नैबे 32 लाख जोंनि बे माने BTC ओनसोलनि रायजो राजाफोरखौहाय मदद होदोंमोन आरो बायदिसिना जौगानाय हाबाफारिखौ मावदोंमोन बिनि नेरसोनखौ नुनानैनो दिनैनि फैबाय थानाय समा थांनाय नैबे 2020 मायथाइनि 27 मायथाइयाव BTR सुक्ति गोदान सुक्ति जाखांनायनि इयुनाव जेला प्रमद बर'आ दायित्व लाबाय बे दायित्व लानाय समावहाय बोसोरथाम जाखांनायनि इयुनाव माखासे नुथायखौ नुबाय जाय मुलाया देरो बिनि 2 गां माने बिलाइयावनो बिनि नेरसोन नुयो जि मुलाय बारे तार दुदाबाथुसिन बे हिसाबै रायजो राजाफ्रा बुजि मोनबाय 3 बोसोराव जेबो गैया BTRआ आरो जेबो खामानि मावनो हायाखै बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा लैहोर फैदों दा 40टा समस्थियावबो फैबाय थानाय समावहाय BTRनि जिथु निर्बाचन जागोन बा BTCनि जिथु निर्बाचन जागोन बे निर्बाचनाव जों देरहागोन UPPL भार्सेल BPF जोंथ' UPPLखौ नामाकरणखौनो लायाखै जोंनि फेक्टरा नैबे BTC ओनसोलावहाय दायो BJPआ एसे फेक्टर जानानै दङ खारन माखासे रणक'खला बिथांमोना खालामदों जोंनि स्टेटआवबो बिथांमोनानो BJP हिसाबै सरकार खालामदों माने गोजौआव सेन्ट्रेलावबो BJP सरकार थायो हिसाबै बिथांमोननाव हाथियारा गोबां बा गोहोआ गोबां बेनि थाखाय जोंनि नैबे माने BTC ओनसोलाव किसुमान माने प्रलबन होयै माने जायखिजाया उमुक खालामगोन माबा होगोन फैगोन बायदिसिना आसनिफोर होनानै बेबादि माने जोंनि BTC बासिखौहाय एसे फुस्लायबाय थादों नाथाय थांनाय बे गोलाव समाव BJPआ मा मावखो सेन्ट्रेल BJPआ 9 बोसोर मा मावखो नैबे स्टेट BJPआ बे स्टेट BJPनि सरकारा 7 बोसोराव मा मावखो आरो लोगोसे नैबे UPPLनि 3 बोसोराव नैबे BTC सरकारा मा मावखो बिनि रुजुथायखौ लायै दिनै रायजो राजाफ्रा मोनबाय जे थांनाय समनि BPF दोलोनि सरकार खालामनायानो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बेखायनो BPFखौ जों नांगौ आरो फैबाय थानाय समाव जों BPFजोंनो थागोन होननानै रायजो राजाफ्रा दिनै सरबंसा होदों थांखिया बेनो जोंनि माने BPF माने दोलोनि सिङावहाय जेरै माने जोंनि BPF दोलोनि माने गाहाय BPF दोलोनि आफादगिरि एबा बारग' BTCनि चिफ बिथांनि जिथु थांखि बिथांखि बिथाङा जा बाथ्रा बुङो जा खामानि मावो बे खामानिया बे बाथ्राया मोगथाङाव जाफुङो बेखायनो फोथायनाय दं फोथायनाय लानानैनो दिनै रायजो राजाफ्रा BTCनि जेसेबांखिनि रायजोफोर दं जोंहा बर' माहारिजों लोगोसेयैनो गुबुन जाति जनगोष्ठी जेसेबांखिनि माहारिफोर दङ बिथांमोनाबो बे BPF दोलोखौनो फोथायनानै दिनै लैहोर फैदों आरो बिनि नेरसोना दिनैनि बेफोरबादि लैहोर फैनानै जे आफादाव बाहागो लाफैदों बेनो नेरसोना डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय
जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।